नेट प्रॉब्लम रे नेट আছে प्रॉब्लम लाइव তাহলে কি পয়সা পায় নাকি অলপ বহি বাহিৰত नेट प्रॉब्लम रे দেবা হয় নাকি Ganggu Raja like the one. Okay, thank you. मा होनदों NN Bodo मा ओंख्रि जाखो आदा जोंना दालिसोमोन फ्राय ना बाथोन ओमफ्राय गांगु राजाबो मा ओंख्रियानो दालिसोमोन ब्रादार थेंक इउ सो माच दसे लाइभ होनो होननानै फैदोंलां एसे मबाइल चार्ज होदोंलै आं फन चार्ज होदों नै बेयाव फन नायदों आं एसे गंनैबो आंनि नालाय गंनैबो होदों आङो दसे रायज्लायनोसै आरो दसे नोंथांमोनजों लाइभआवहाय कमेन्ट खालामनो हागोन दे दसे लोगोफोर आदा लाइनानोथ' गैया आंबो माबायावसो कम्पानियावसो होदों जिथुनाखि आसाम मालानि कम्पानि बेयावसो होदों आङो मिन्थु दैमारि मा होनो बाजैयालाय मा होनदों बाजैयालाय ब्रादार नोमबाजैया काजलगाव थांदों ओमफ्राय मदमनि ब्लग आब' होनदों हेल' मा खबर दङ आब' ओरैनो जास्ट दसे लाइभआव जिरायनो होननानै माने दसे आं लाइभ होनोसै आरो ना अखा हागासिनो दा नागाराखै ओरैबायदि अखा हादों ओमफ्राय मा होनदों जोमाव अफिसियेल होनो आब' मदमनि नोंबो आब' मदमनिबो फैदोंथ' आरोलै ओमफ्राय चित्रलेखा ब्रह्म होनो माब्रै दं आदा दङ मोजाङैनो नानि चित्रलेखा ब्रह्म ओमफ्राय खबर सबर मोजां दा ने नानि प्रिति बसुमतारी अफिसियेल नावना माइ दं आदा आङो माबायावसो जिथुनाखि आसामाला कम्पानि आं बेकग्राउन्डजों हरदों दे नै बेलाय नै बेयावसो दं आं आसामाला कम्पानि एसे बायह्राजों देंखो हरगोन नै बिदि आरोना बिदि अखानो अयथासारथारलै ओमफ्राय आं माबाफिननोसै आरो ओमफ्राय मा होनदों नै NN बड' मालाबा लोगो मोनगोन आदा अके मोनगोन आदा जोमा अफिसियेल मिनि होबाय आब' मदमि थेंक इउ जों ओमफ्राय मदमि आब' जोंनाव आदा अके थेंक इउ प्रिति मदमि आब' जों जोमाव मिनिबाय अके मा होनदों नों कम्पानि खुलिबायना मा नोंलाय दा आं कम्पानि खुलिबायलै उफाय गैया अखा बोथोर खुलियाबानो जायाना जोमाव अफिसियेल आब' मदमि मा होनो लोङाखै नामा दिनै आब' मदमि गैया जोमा अके ओमफ्राय दसे लाइभ होबाय दे नोंथांमोनजों रायज्लायनो थाखायनो आरोना दसे लाइभ होबाय आङो माबायदि नुहैदों लोगोफोर एसे कमेन्ट आं मोजां नुवाखै बायदि ना नेटआ बिराद प्रब्लेम जाबाय थादों जायाखै आरोना चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना होनो हागोन आरो लोगोफोर ओमफ्राय बसन्त बर' मा होनदों नै हाय ब्रादार मा खबर फ्रम कर्नाटका अके थेंक इउ ब्रादार ओरैनो दङ जास्ट दसे जिरायनानै बसन्त ब्रादार कर्नाटकानिफ्राय लाइभआव जइन जाफैनो थाखाय थेंक इउ स' माच ब्रादार ओमफ्राय हरैलाय माब्रै खबर सबर अखा बोथोरफ्रा माबायदि सोलिनानै दं दालाय मदमि ब्लग MM2 अके थेंक इउ आब' गोजोननाय थाबाय दसे अखा हादों जोंनिथिंजाय जाया आरोना दा बेखायनो आं जेरावबो थांथ'नाय जायाखै जास्ट आरो अनलाइन अके मा होनो थमास गयारि हाय होनदों नै हाय थेंक इउ ओमफ्राय प्रिति बसुमतारी माबे जायगायाव बियो आदा जोंनि न' साखाथियावनो आरोना जोंनि न' सिङावनो न' उसुंसेयावनो आरोना जिथुनाखि सापागुरि टु भारत भुटान बर्डार थानाय मालिबिटासिम आसामाला मावनो थांगासिनो दं दा मावगासिनो दङ प्रेजेन्ट बे लामाखौ मावनो थाफैनाय कम्पानि आरो बेयावनो दङ आङो दा जोंना लाइन गैया नालाय एसे अखा हानायखाय एसे माबा पावार बेंक सार्ज होदों आङो
बेखौथ' होंथे जागोन दे आब' दे थांनो हागोन दे गया दा बिराद प्रब्लेम होदोंना आंना बे हिसाबै आरोना सोर सोर गोदान फैदों कमेन्ट खालामनो हागोन आरो दसे थानोसै बेवहाय आं दसे माबाखौ सोलायनि दे एसे माबाखौ सोलायना लानो आङो बेसेबां जाखोथो बे जासिगोन बियो आयु अयथासार गोरालै आं दोनथ'नि दे माबाया बख'नो हायाखै आङो ओमफ्राय आंना नै स्मार्ट कार्ड बेखौ जाबायलै दा लाइट सावनायनिल' बियो लाइनावनो थाथ' दे लोगोफोर आं एसे माबा खालामगासिनो खामानि मावदों दे दसे 1 मिनिटबो नांनाय नङा आरो 10-15 सेकेन्डसो दे 62 जन कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर दसे जास्टनो बिराद प्रब्लेम जादोंलै माने घरिबो सार्ज होदों आङो नै वाट्सबो अयथासार घरिबो सार्ज होदों आरोना नै Jahidu. माथो ओंख्रि Dalia lah udah cabai. जालै दानसे होबाव Dosen sudah kayu. दानसे होबा लाइभआव थांबायसैरा ओमफ्राय प्रिति एसे आदा अके थेंक इउ दसे ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन जास्ट नोंथांमोनजों रायज्लायनो फैखादों नालाय दसे दिनै अलेन्द्रा सो माच बसन्त बसुमतारी हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका मोजां ब्रादार बसन्त कर्नाटकानिफ्राय लाइभआव थांनायनि थाखाय थेंक इउ सो माच दे नों थांगासिनो माथो बाबु नै बे लांफानो बे पावार बेंकआ दोनथां दासो लाबोसै बे न'आव लाना दोनहैग्रो थां गाबोनाव लाइट सुनो नांगौ ना लाइन फैयाबा गगोन बेखौ दाहाय लांफैनोसै आं लाइटसो सायासो नहय এই যে খানারা খবর ভালো না ভালো ভালো কি সবজি খালে আজি দালি আর ভাত কেরেলা বনাইছো বুটখনে যে করিল আজি পুরা বানপানি না বৰৰ পুরা ওলোৱা নোৱাৰা হৈছে আৰু কি दा बिदि आरोखि ना खायसे जादों आरो नै ओमफ्राय आंना सैमा फाइलिया न'आवनो थांलाना ओरैबायदि गाज्रि जाबाय come here नेटानो मोजाङानो नाङा दै आं एसे थाबायस्रोलाबायनोसैसो ओरैबायदि अखा बोथोरबाथाय अखा बोथोर दे एसे कमेन्ट खालामदो लोगोफोर आं एसे जायगाखौ देखायनि दे आं थानाय जायगाखौहाय बेयाव डिजि सालायगासिनो नै डिजिजोंसो सोलिदों आरो ना लाइनानो गैया नै फुरा खामानिया दायो अखाया बाराखायनो मावनो मोनथ'वाखै आरो बिदिसो दंलाबायजोबो स्टप थालाबायनानै दङ नै अयथासार अखा गारिफ्रा नै पार्किं बिसोर माबा रायलायखोमागासिनो नै पुरा पार्सनेल बाथ्रा रायलायदों आरो बिसोरो देलाय गोदान कमेन्ट खालामोबा खालामलाय एसे नायनां अखायानो अखालै नासो मोनलाबायबायदां मानसिफोरना नेटानो प्रब्लेम आं दायो गामिनि दखानाव थांगासिनो आरो ना ओइ गामिनि दखाना जेबो गैथ'आ दायो अखाखायनो बिदि लोमलाबायजोब्बाय नै दैयानो कम्पानियावबो लोमजोब्बाय बिदि अबाव थांबावनांगौ अबाव मानांगौ जादों बेनो नै लामाया बेखौनो मावदों
लाइनाबो गोगोम फैजोब्बाय दे जोङो नै इदिसोसै लाइना नै गोगोमनो दासो एसे मोजां नुदों आदा औ माने बायहेरायाव फैबाय नालाय आङो लाइनफ्रा बिदि जाजोबसिगोन आरोना डाइरेक्टनो जोंना गोगोमनो ओमफ्राय नैबे गामिनि दखान दाथ' दखान जाथ'वा बेयावहाय बेलासियावहाय मोजां मोजां आइटेमफोर मोनो आरो बिराद मोजां मोजां बुस्थु मोनो लादु होफैबायलै सनजयआ नै फुरा बुकिं लादुनो मा लादु लाबोखोलै सनजयआलाय हा सनजय साथाखौ बेयाव दोननोसै बे जाहैबाय जों गामिनि दखान सेंग्राफोरनि सिंग्रा बुनुआ दादा बुनुआ ए सेवटु तेहि दिलुतु झील से झील सिम झील बॉयलर नेगा तारे ना हाकु मिनाया तेहि लाथु मिनाया पैसा लगाऊं खना तेहि दा लाथु मिनाया बुंबाय हाकु मिनाया अब खस्थ' मावोलै जोंना नै बेबा मा बुस्थुलै लादुआबा गामिनि दखानाव आरोना मा गांजेमासो हमलाबायहैनांसिलै दुब्लियाव मोना नै दाबायदियाव दैखायोद्रा गांजेमा खमसैलै हालुवाबायनायखा होननायजोंनो दानि मोनलालै गोदोनि बायदि गांजेमाफोरखौनो ट्रेक्टरजों एवसैना ट्रेक्टरजों एवला होग्लिजोबो ने औ जेरावबो थाखोमानो हायाना ने साफा जाजोबनो जाहैबाय मेचिनजों गलै गौ जुवा थादा बासायखा ने नांगुलिला खारनो हायोद्रा ने गले गौ अबेदिया थाख्लायखौ नायना फैखांबाय नोङो बाबा माला माला नायखोलै मनज बसुमतारी बेदर रा माब्रै जाखो जानोलै आं बेखौ मिथिया ब्रादार आं बिदिनि खबर गैया ब्रादार ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो कमेन्ट खालामद्रा नै ओरैहाय जोंना हेबलबो दंबावोसो एकदम बिथाङा नै फुरा दारि जामाव लालायनानै दं दारिखौ सिनजाखा होनदों दा नों गोलावनो आदसा बेनो जाहैबाय गामिनि दखान आरो हायरे लुहुर लुहुर सारि उरिला हायरे लुहुर लुहुर लाहिलेला मोनदा गल दं हाब सनजिया थफ्ला थफ्लाल' नाहरबाय माथो लादुआलाय हा आइयो थफ्ला थफ्लाल' साला जाजोबा बेखौहाय दा बेलासियावसो बरिया मोनजागोनलै बेयावहाय सल्ल' मिनिग्रानि मानसिफ्राबो गोबाङै दंबावो नै आं दोनथ'नोसैलाय दे लोगोफोर दे आं दान्दिसे थाथ'नोसैलाय अयथासार गोबां फैदोंमोन नै लाइभआवलाय ओंखामबो जाबावाखैसो आं ओंखाम जाहैनोसै आं खान्थाला गैलाया दमोने गुरु फैजोबो
गोदान गोदान फैदोंब्ला एसे कमेन्ट खालामहरसै दे लोगोफोर दसेल' थानोसै आङो 17 मिनिट थांबाय दोनथ'नोसै दे लोगोफोर दे बाय बाय दसे